खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। बिस्वजित दैमारिया एमपि बिबानखौ एंगारबाय। बिस्वजित दैमारि आरो इमानुएल मोसाहारिया बिजेपिआव जइन जाबाय। साहित्य मनीषी उपवन पार्कखौ दिनै बेखेवबाय। प्रमद बर'नि बुंथि राज्यसभानि एमपि बिस्वजित दैमारिया बिजेपि राजखान्थि दोलोआव जइन जानानै बर' हारिनि जेबो खहा दा खालामथों। सा सानजा ओनसोलाव दिनै बांग्रिङा सोमावग्लुंलांदों। दानिया आबुं रादाब। बिपिएफ दोलोनि मावफुं आफादगिरि बिबान एंगारनायनि उनाव बिजेपि दोलोआव जइन जानायनि बानबुंथि होबाय दंमोन राज्यसभानि एमपि बिस्वजित दैमारिया। बबेखानि बिपिएफनि बिसायख'थि जानाय एमपि बिबानखौ नागारनाय नङा बुंबाय दंमोन बिस्वजित दैमारिया। बिजेपिआव हाबनाय उनावबो बिपिएफनि एमपि हिसाबैनो बिबान रुजुनबाय थागोन बुंदोंमोन। नाथाय बिस्वजित दैमारिया हरखाब गावनि बुंथिनाय बानबुंथिखौ सोदांनानै एमपि बिबाननिफ्राय रिजाइन होबाय। डीएम वेंकाया नायडूनो बिबान एंगारनाय लाइजामखौ दैथायहरो। फोथायथाव सुलुङाव बुंनाय बादिब्ला बिस्वजित दैमारिया दिनै रबिबारखालि तामुलपुराव बानजायनाय मोनसे मेलनि गेजेरजों बिजेपिआव जइन जायो। राज्यसभानि बारग' एमपि बिस्वजित दैमारिया बिजेपिआव आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि नुजाथिनायजों बिजेपि राजखान्थि दोलोआव जइन जाबाय। बिथां दैमारिजों लोगोसेनो तामुलपुर बिधान सभानि एमएलए इमानुएल मोसाहारियाबो बिजेपि राजखान्थि दोलोआव जइन जाहैबाय। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों लोगोसे बिजेपि राजखान्थि दोलोनि रायजोआरि आफादगिरि रन्जन दासआ बिस्वजित दैमारि आरो इमानुएल मोसाहारि सानैखौबो गोसो गोरबोजों बिजेपि राजखान्थि दोलोनि जानानै बरायो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिस्वजित दैमारि आरो इमानुएल मोसाहारिनि बे दोलोआव हाबनायनि थाखाय बिटिसिआव बिजेपि राजखान्थि दोलोआ बे खेबाव सोरखार दाफुंगोना रोखा होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो। आसामनि हाग्रामा बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्ल बैद्यआ दिनै हाइलाकान्दियाव साहित्य मनीषी उपवन पार्कखौ फिथा हास'नानै बेखेवना होबाय। बे पार्कआव सोरखारा गासै 20 लाख रां खरसा खालामदों। खमैबो 3 हेक्टर हा बाहागोआव बानायनाय बे 20 लाख रांनि साहित्य मनीषी उपवन पार्कआव खमैबो 1000 रोखोमनि बिफां लाइफां थागोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे पार्कखौ हाइलाकान्दि जिल्लानि काटलिसेरा बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय लालसरा हाग्रा ओनसोलाव बानायनाय जादों। आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि आवथायाव मोन 24 जायगायाव बेफोरबादि बाय'डाइभार्सिटि पार्क बानायनायनि बिथांखि लानाय जादों होननाबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बेनि गेजेराव दासिम मोन 14 बेफोरबादि पार्कआ आबुं महर मोनफुंबाय। बिसायख'थिनि सिगाङाव राजखान्थि दोलोनि माखासे गागि दैदेनगिरिफोरनि थाथिर गैयै गोसोजों मोनसे हान्जानिफ्राय गुबुन मोनसे हान्जायाव हाबलाय ओंखारलाय जानाय थासारिखौ नोजोर होनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ एरै बिबुंथि होयो। राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा रायजोआरि आरो जायगानि राजखान्थि दोलोखौ नागारनानै बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबहैनानै बर' हारिनि जेबो खहा खामानि दा मावथों एबा बर' हारिनि जेबो खहा दा खालामथों। मानोना बर' हारिया गोबाव समनिफ्रायनो नाख्रेबजानाय, सोबख'जानाय, गादबजानाय आरो मुगैजानायनिफ्राय दिनैसिमबो उदां जानो रोङाखै। बेनिखायनो जोंनो थार खुंथाय आरो जाख्ल'नाय गैयै सोरखार नांगौ। बे खेबाव बिटिसिआव मोनसे सोलायनायनि दोहौ फैदों आरो बिटिसि सोरखारा सोलायगोना रोखा। लोगोसे इउपिपिएल दोलोआ बिटिसिनि खुंथाय गोहोआव फैयोब्ला नेनाय गैयाजासे लाइमोनफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिगोन। गासै जौगालु बिथांखिफोर, हारि, धोरोम बायदिफोरखौ नेवसियाजासे खौसे जौगाखांनाय खामानिखौ मावफुंगोन होननानैबो बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो। दिनै फुंबिलिनि 8:59 रिंगासो समाव सोमावग्लुंलांदों सा सानजा ओनसोलाव बांग्रिङा। दिनै सोमावग्लुंलांनाय बे बांग्रिङा 4.5 रिक्टार स्केलाव मावदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बांग्रिं मावनायनि मिरु थावनिया डिमापुर सोहोरनिफ्राय खमैबो 112 किल'मिटार जानथायाव थानाय तुएचां ओनसोलनि सोनाब फारसे 7 किल'मिटार जानथायाव होनना मिथिनो मोनदों। बे बांग्रिङा हा सिंनि 60 किल'मिटार सिं बाहागोनिफ्राय मावखांदोंमोन। बे बांग्रिङा नागालेन्डनि सोनाब ओनसोलखौ लाफानानै आसाम, मणिपुर, मिज'रामसिम मावलांदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।